आसामनि गासिबो माइनरिटि मुसलमानफोरनो अरुणोदय होगोन। रायजोनि माइनरिटि मुसलमानफोरनि थाखाय मोजां खौरां। रायजोनि गासिबो माइनरिटि मुसलमान नखरफोरा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगोन। लाहौरी घाटआव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुसलमानफोरनि भट नाङा होननानै सम सम बुंबोबाय थादों। बेनि गेजेरावनो 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव मुसलमानफोरनि गोसोखौ बोनो आरो मुसलमानफोरनि भट मोननो थाखाय गिबि मन्थ्रिया अरुणोदय बिथांखिखौ हाथियार महरै बाहायनायखौ नुनो मोन्दों आरो रायजोनि गासिबो माइनरिटि मुसलमान नखरफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबुखौ होगोन होननानै फोसावदों। आसामनि गासिबो माइनरिटि मुसलमानफोरनो अरुणोदय होगोन। रायजोनि माइनरिटि मुसलमानफोरनि थाखाय मोजां खौरां। रायजोनि गासिबो माइनरिटि मुसलमान नखरफोरा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगोन। लाहौरी घाटआव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुसलमानफोरनि भट नाङा होननानै सम सम बुंबोबाय थादों। बेनि गेजेरावनो 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव मुसलमानफोरनि गोसोखौ बोनो आरो मुसलमानफोरनि भट मोननो थाखाय गिबि मन्थ्रिया अरुणोदय बिथांखिखौ हाथियार महरै बाहायनायखौ नुनो मोन्दों आरो रायजोनि गासिबो माइनरिटि मुसलमान नखरफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबुखौ होगोन होननानै फोसावदों।